गोजोन फुंबिलि दिनै 23 मार्च 2023 आं सिब्रानि ब्रह्म नोंथांमोनखौ SB Bodo News चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय SB Bodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांमोननाव गिबिसिन खौराङा सौहैयो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। मबाइलाव बांद्राय गेम गेलेनायनि थाखाय 13 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साखौ बुथारदों। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। गुबुन खेबाव मबाइलाव गेम गेलेनो मोनैनि थाखाय बिमा-बिफाखौ बुथारनाय जाथायखौ खोनानो मोनबोबाय थानाय जादोंमोन। नाथाय बे खेबाव मबाइलाव गेम गेलेनायनि थाखाय 13 बोसोर बैसोनि गथ'आ बुथारजादों। बे जाथाया आसामाव जादों। काछार जिल्लानि बर'खलानि जारेलटलायाव जादों बे जाथाया। 13 बोसोर बैसोनि पान्ना नाथखौ दीपक नाथआ बुथारदों। फोरमायथिनाय बायदिब्ला पान्ना नाथआ गावसिनि खाथिनि गंसे न'आव मबाइलाव गेम गेलेबाय थादोंमोन, जेराव बांद्राय मबाइलाव गेम गेलेनायखौ हेंथा होदोंमोन दीपक नाथआ। बेयावनो सानैनि गेजेराव दान्थे-बिदान्थे नांज्लायलायनाय जादोंमोन। उनाव दीपक नाथआ सहायनो हायैयाव 13 बोसोर बैसोनि पान्ना नाथखौ गाज्रि बुदों, जायनि थाखाय बिथांखौ ओनसोलनि देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादोंमोन। नाथाय गोब्राबथार जानायलाय सिलचर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव लांनाय जादोंमोन, नाथाय बिथांखौ थैबाय होननानै फोसावदों देहा फाहामसालिया। बे बुथारनाय जाथायखौ लानानै केस रेजिस्टारबो खालामनाय जाबाय आरो बुथारनायनि दायाव दीपक नाथखौबो पुलिसा हमबाय। गुबुन मोनसे जाथायाव फिसाज्लायानो गावनि बिमाखौ बुथारदों। डिब्रुगड़ जिल्लानि टिंखंआव 60 बोसोर बैसोनि बिमाखौ बुथारनाय जाथाय जादों। 23 बोसोर बैसोनि फिसाज्ला इसुदिया आयाना गावनि 60 बोसोर बैसोनि बिमा इलिया तिर्कीखौ बुथारदों। रिपर्टनि बायदिब्ला नखरनि दावराव-दावसिखौ लानानै बे बुथारनाय जाथाया जानो मोन्दों। बिमाखौ बुथारनायनि दायाव दा फिसाज्ला इसुदिया आयानखौ पुलिसा हमबाय। बारग' रबि बसुमतारीखौ जिउ जोबजासे साजा फोसावबाय NIA स्पेसियेल कर्ट गुवाहाटीआ। रन्जन दैमारिजों लोगोसे NDFBनि माखासे केडारफोरखौ जिउ जोबजासे साजा फोसावखांनायनि उनाव आरो बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव फिन NDFBनि सासे केडारखौ जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावनायजों लोगोसे 10 बोसोरनि रिगरास इमप्रिजनमेन्ट फोसावबाय NIA स्पेसियेल कर्ट गुवाहाटीआ। रबि बसुमतारी उफ्रा मुं बि रंजा-बाजा बिथांनि हेंथायै IPCनि गुबुन गुबुन केसआव जिउ जोबजासे साजा फोसावनायजों लोगोसे 10 बोसोरनि रिगरास इमप्रिजनमेन्ट फोसावबाय। NIAनिफ्राय प्रेस रिलिजनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला बारग' NDFBनि गोजौ थाखोनि माखासे दैदेनगिरिफोरनि बिथोनाव थांनाय 2014 मायथाइनि 1 मे खालाराव क'क्राझार जिल्लानि गसाइगाव पुलिस थानानि सिङाव थानाय बालापारा गामियाव 7 NDFBनि सोद्रोमाफोरा गामियारिफोरनि सायाव गुलि गावग्लुंहैदोंमोन, जायजों 7नि जिउ खहा जादोंमोन आरो 2आ जोखोम जादोंमोन। बे जाथायनि सायाव बिथा खालामनानैनो थांनाय 2016 मायथाइनि सेप्तेम्बर दानावनो रबि बसुमतारीखौ एरेस्ट खालामनाय जादोंमोन। दा NIA स्पेसियेल कर्टआ साजा फोसावबाय। बे गुलि गावग्लुंनाय जाथायाव गिबियाव गसाइगावनि बालापारायाव प्रदीप ब्रह्म उफ्रा मुं फोलेरनि हेंथायै चार्जसिट फाइल खालामनाय जादोंमोन, जायखौ जिउ जोबजासे साजा फोसावखांबाय। बेनि उनाव उपेन बसुमतारी उफ्रा मुं उसाव बादावनि हेंथायै चार्जसिट फाइल खालामनाय जादोंमोन, जायनिया ट्रायल जागासिनो दङ। बिथांमोननि अनगायैबो 7 खारखुमानानै थानाय सोद्रोमाफोरखौबो नागिरनाय जागासिनो दं होननानै फोरमायथिदों NIAआ। NDFBफोरखौ लाफानानै बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव NDFBफोरनि केसआ जोबनो नागारै NDFBनि केडारफोरखौ गोदानै जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावनाया बेसेबां गनायथाव? बिटिआर गोरोबथा अदेबानि गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो बेबायदि साजा फोसावनाया बिटिआर गोरोबथाखौ मान होनाय जादों ना जायाखै बेखौ नोंथांमोनहा बिजिरनानै नायनो हागोन। रां जाख्ल'नायनि केसआव फिन रायजोआव सोरखारि मावख'गिरिफोरखौ हमदों। डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन टीमनि गोख्रों नाजानायाव रायजोआव 3 सोरखारि मावख'गिरिफोरखौ रां जाख्ल'नायनि दायाव हमदों। IPS सुरेन्द्र कुमार बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बागबर रेभिनिउ सार्कल अफिसनि लाटमन्डल महम्मद आजहार आली आहमेदखौ रां लाफुबाय थानाय समावनो हमनो हादों। हा-हुनि खामानि मावनो थाखाय महम्मद आजहार आली आहमेदआ 20,000 रां लादोंमोन। बे समावनो रां लाफुबाय थानाय समावनो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन टीमजों हमजादों। बिथांनि अनगायैबो हा नामजारि खालामनायनि मुङाव रां लानायनि थाखाय बिश्वनाथ रेभिनिउ सार्कल अफिसनि लाटमन्डल लगन बासर बिथाङाबो एरेस्ट खालामजादों। बिथांनि अनगायैबो बे केसआव गेजेरनि जानानै रां लाग्रा राजस्थानथि बिथाङाबो हमजादों। गुवाहाटी मिउनिसिपेल कर्परेसन GMCनि चिफ इन्जिनियार इन्द्रजित बरा बिथाङाबो रां लानायनि दायाव हमजादों। सिकिउरिटि डिप'जिट रिलिज खालामनायनि मुङाव 10,000 रां दाबि खालामदोंमोन बिथाङा। 10,000नि मादाव 6,000 रांखौ लाफुबाय थानाय समावनो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन टीमजों हमजानो गोनां जादों बिथाङा। IPS सुरेन्द्र कुमारा फोरमायथिनाय बायदिब्ला बे दानावनो मोन 11 अपारेसन खालामनानै 15खौ एरेस्ट खालामनानै जाफुंसारनो हादों।
हाग्रामा महिलारि आरो बिथांनि हान्जाया जेखि खालामा मानो राजखान्थियाव फैफिननो हाया बेयो रोखा होननानै बुंथियो प्रमद बर'आ। रायखांनो गोनांदि दासान्दि BPF दोलोआ सुबुं सांग्रांथि मेलजों लोगोसे हान्जा सुरनाय हाबाफारि लागासिनो दं, जायनिफ्राय बिथांमोना प्रमद बर'नि हेंथा बिबुंथि होदोंमोन। बेनि सायावनो प्रमद बर'आबो फिननाय होदों आरो बेबायदिनो BPF आरो UPPLनि गेजेराव दान्थे बिदान्थेया जाबोगासिनो दं। प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि थांनाय MLA बिसायख'थियाव BPF दोलोनि फिथाइया गाज्रि जादोंमोन आरो फैबाय थानाय समाव दि बिथांमोननि फिथाइया मोजां जागोन बेनि जेबो गेरेन्टि गैया। UPPL आरो BJP जथाय सरकारा जोबोद मोजां खामानि मावगासिनो दं, बेनिखायनो हाग्रामा महिलारि आरो बिथांनि हान्जाया जेसेबांखि जेखि खालामा मानो राजखान्थियाव फैफिननो हाया बेयो रोखा आरो जिंगासिनांगौ गैया। UPPL BJPनि सरकार सोलिगासिनो दं आरो सोलिबाय थागोन होननानै बुंथियो प्रमद बर'आ। लोगोसे बुंथिबावदि रायजो राजानि थाखाय गोजोननि सार्थआव हाथियार आरो बुथारनाय गैयै खालामबाय, रायजो राजानि रैखाथिनि सार्थआव आरो जौगानायनि थाखाय BJP UPPLआ खामानिखौ मावगासिनो दं होननानैबो फोरमायथियो प्रमद बर'आ। लोगोसे बुंथिबावदि थांनाय 19 बोसोराव जाख्ल'नाय हिंसा जानायफोरखौ रावबो बावनानै थाङाखै, बेनिखायनो जेसेबां जेखि खालामा मानो राजखान्थियाव आरो बिथांमोनहा जायगा गैया होननानै बुंथियो प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो दानि सरकारा NGO स्टाइल सरकार सालायगासिनो दं होननानै अजद होनायनि सायावबो प्रमद बर' बिथाङा फिननाय होयोदि बिथांमोननि सरकारा सिगां राजानि बायदि सासन खालामदोंमोन, दादागिरिजों सालायदोंमोन, नाथाय दानि BTC सरकारजों गासैबो दङ, NGO, सिभिल ससाइटि, जातीय संगठन गासैबो दं होननानै फिननाय होयो बिथाङा। आरो बे 2 बोसोराव लिटारेरि फेस्टिभेल, नलेज फेस्टिभेल, ISPL, तामुलपुराव एसियान क'खौ खुंनो हाबाय आरो बेबायदिनो खामानि मावनायनि गोबां बिदिन्थि दं होननानैबो फोरमायथियो प्रमद बर'आ। बेराफारसेथिं प्रमद बर' हाथाव BTC बाचाव मोन्थोरजों BPF दोलोआ खामानिखौ मावगासिनो दं। BTCनि 40 बियाबफोराव सानफ्रोमबो हान्जा सुरनाय हाबाफारि लादों BPF दोलोआ, जेराव हाग्रामा महिलारि आरो खाम्फा बरगयारि बिथांमोनखौ मैखोमै बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारिनिफ्रायनो बिथांमोनहा दानि सोलिफु सोरखारनि सायाव गोबां अजद जाबसिनदोंमोन, जेरै प्रमद बर'आ BTCखौ फोजोबस्रांगासिनो दं, बे 2 बोसोराव रायजो राजानि जेबो खामानि मावाखै, खालि गावनि पकेटखौल' गुदुं खालामगासिनो दं। दानि सरकाराव बुथारनाय, नंखाय एनकाउन्टार खालामनाय आरो हिंसाया बांदों होननानैबो अजद होदोंमोन आरो गंसेबो गोदानै स्कुल, कलेज, इउनिभार्सिटि लुनो हायाखै होननानै अजद होदोंमोन। बेनि अनगायैबो 3rd आरो 4th ग्रेडआव साख्रि थिसननो हायि आरो मुंख्लं नखरफोरनो अनसुंथाइ होनो हायिनि अजद होदोंमोन दानि सरकारनि सायाव। बेनि सायावनो फिननाय होदों प्रमद बर' बिथाङाबो। अंगनवाड़ी मावथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, अंगनवाड़ी वार्कार आरो हेल्पारफोरनि थाखाय अनसुंथाइ फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फोसावदों दि जायफोर अंगनवाड़ी वार्कार आरो हेल्पारफोरा 60 बोसोर बैसोसिम साख्रि मावनानै आजिरा मोनबाय, बिथांमोननो खेबसे अनसुंथाइ होनाय जागोन। अंगनवाड़ी वार्कारफोरनो 4 लाख रां होनाय जागोन। मिनि अंगनवाड़ी सेन्टारनि वार्कारफोरनो 3 लाख रां आरो हेल्पारफोरनो 2 लाख राङै होनाय जागोन। बेफोर अनसुंथाइखौ 2022 मायथाइनि 1 एप्रिलनिफ्राय लानानैनो होनाय जागोन। बेनि अनगायैबो अंगनवाड़ी मिर' जायफोरा फारियै 10 बोसोर खामानि मावनायनि उनाव भलन्टियार रिटायार लाबाय नङाबा जिउ गोमाबाय, बिथांमोननोबो 50% टार्मिनेल बेनिफिट एबा अनसुंथाइखौ होनाय जागोन। वमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टजों खुंजानाय हाबाफारिनि गेजेरजों 793 अंगनवाड़ी वार्कार आरो हेल्पारफोर जाय भलन्टियार रिटायार जाबाय नङाबा जिउ गोमाबाय, बिथांमोननो अनसुंथाइ होदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। बिथांमोननि खामानि मावनायखौ मान होनो थाखायनो बे थांखिखौ लानाय जादों होननानै फोरमायथिदों बिथाङा। उदालगुरि जिल्लायाव पुलिसनि गुलि गावनायजों जिउ खोमानांनाय दिम्बेश्वर मुसाहारिनि सारादु जानानै थांबाय। बिथांनि सारादुआव एजेपिनि दैदेनगिरि कास्टम बसुमतारिया नुजाथि हैदों। दुखुनि समाव दुखुथिया नखरजों गसंफानानै जाथायनि सायाव बिजिरनाय नांगौनि दाबि खालामदों बिथां कास्टम बसुमतारिया। बिथाङा फोरमायथिदों दि गरिब दुखुथिया सुबुंफोरनि थाखाय जेबो आयेन गैया आरो खालि गोहो गोनां आरो धोनि सुबुंफोरनि थाखायल' आयेन दं आरो बे खैफोदनि समाव गेदेर गोलावफोरा गसंफायैनि थाखायनो जोंखौ नाख्रेबगासिनो दं होननानैबो फोरमायथियो कास्टम बसुमतारिया। गोख्रों आयेन गैयिनि थाखायनो बेबायदि जाथायफोरा जागासिनो दं आरो बेबायदि जाथाया जिखिजाया समाव जायखिजाया सुबुंनि नखराव जानो थांगासिनो दं होननानैबो बुंथिबावो बिथाङा। बेनिखायनो बर' रायजो राजाफोरखौ खैफोदनि समाव मदद होलायनो थाखायबो खावलायहरो कास्टम बसुमतारिया। मोनसे फोसावनाय मानास अट' श'रुम आरो MMH हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोलोम बोथोरनि अफार लानानै फैदों। अफारफोरा जाहैबाय गंसे टेबोल फेन आरो बेसेन नाङालासे 2 हेलमेट मोननो हागोन। लोगोसे खम रां होग्रोनानैनो मटर साइकेल नङाबा स्कुटिखौ मोननो हागोन।
आरो एकाउन्ट गैयाब्लाबो फाइनान्सआव खालामनानै हरगोन बेनि अनगायैबो जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटरसाइकेल एबा स्कुटिखौबो सोलायनो हानायनि खाबु दङ अब्ला नोंथाङा माखौथो नेबाय थाखो गावनि मोजां मोननाय मटरसाइकेल एबा स्कुटिखौ नोंथाङा थाबैनो मानास अट' श'रुम नङाबा MMH हन्डा श'रुमनिफ्राय बायनानै लायनो हागोन मानास अट' श'रुमनि थावनिया मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव आरो इन्डियान अइल पेट्रल पाम्पनि उल्था दिगाव आरो MMH हन्डा श'रुमनि थावनिया चिरां जिल्ला काजलगावनि पेट्रल पाम्पनि साखाथियाव बेफोर अफारफोरा 31 मार्चसिमल' थागोन मानास अट' श'रुमनिफ्राय नोंथाङा माबाफोर मिथिबावनो लुबैयोबा 9101272776 नङाबा 7002601255 बे नाम्बाराव कल हरनो हागोन आरो MMH हन्डा श'रुमनिफ्राय माबाफोर मिथिनो लुबैयोबा नोंथाङा 8720957824 नङाबा 7002252878 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि SB Bodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों